दिल्लीयाव थांनो थाखाय बेग पेकिं खालामलायबायलाय। नै बेग मोनसेयाव जानाय गोजा दोङो आरो ट्रेनाव जानो थाखाय लाबाय। न'निफ्राय ओंखारलांबाय जों दा ममिलानाव हर थागोन थांगासिनो बेटारि गारिजों। ममिलानि न' सफैबाय। दसे उन्दुना लादोंमोन जों दा सिखारबाय 1टायाव थांगोन नालाय। चन्डिगड़ाव बायनाया नै थांनो ओंखारबाय ममिनि ससमाखौ गानना नायदो र' कानि बायदि नुयो नामा खेबसे। नै हरनि खैथा जाखो दा खैथालै 12टा फुदलाला नुदों लायदो खैथा जाखो 12:45 जाबाय नुवाखै इमान हर गेजेरावनो। ओमफ्राय जों थांलायनोसै मायावमोन दिल्ली फुदलाला नुदो ओइ दिल्लीयाव थांलायनोसै दिल्ली। ओमफ्राय दा ट्रेना फुङाव दोङोनो 5टायाव दा ओमफ्राय गुवाहाटीयावसो गाखोगोन रङियाव नङा। र' ससमा खुनि कानि बायदि नुदों ओइ नै थांनो ओंखारबाय जोङो हर गेजेराव हर गेजेर गारि नेदो गारिया फैबाय थादोनो थांगासिनो जों गारियाव। सफैबाय जों मालिगाव कामाख्या स्टेसन। बेगा जोंना सायाव बेगफोरखौ बोख्लायबाय आरो मोनफैबाय जोंहा ओइ मा स्टेसन मोनफैखो दे बुं। बोरो नुजायाखै ओइ जों सफैबाय कामाख्या स्टेसनाव आरो ओमफ्राय दा नै फैसा होदो गारि भारा बेगफोरा नै सिख्लाफोरा थाबोबाय नोंनिया दा हाबहैनोसै जोङो बाय नै बेगा इनिया नै बेगा नै देनजार इनिया नै थांगासिनो जोङो ओमफ्राय थांबाय थादो मानसिफोरा जि माखासे जाना दोङो जेव जेव। बयखौबो खिथिस्रांनि ममि दाहर खिथिस्रांनि बोरो मुं जादो ओइ हाथ मुजा गानजोबखाबाय सफैबाय सिख्लाफोरा थांलायनोसै दिल्ली प्लेटफर्म नाम्बार 1आव मेंबाय नै जोंनिया गाखोजोब्बाय नै खानै खानै ओइ नै जना दोङो मालाय खानै खानै रुक्मिनि हारसिं जोंनिया नै जोंनि सिदा गुड मर्निं लोगोफोर दा 4:50 जाबाय आरो 5टायाव खारगोन गारिया ट्रेना। बिराद खबसो मोनफैबाय एसि गोनां दाब्बायाव थागोन आरो जों एसि गोनां दाब्बायाव थायाखै रोखोमासो माबोरैबासो मोनजोबदो जों थायाखै मोजाङानो जादो। ओइ नै मालाय ददेरेया उन्दुना दोङो मबाइल थुगासिनो नैथिं ओइ मायावबा इय नै सारा इबे नोंनिया नैबेनो ओइ ममिनिया जादो दे थांनांसिगोन नैबे आंनि नै सुजुनि आंनि रेजिस्टार खालामना सुजुनि नैबे जोंनियासो मोजांसिन नैसिना खिरखि सेरखि खुलिनो हाया हब खोमा सोमा हिथेजोबनायसो मोनखाबाय। जोंनिया खिरखि खुला हावा गारिया मामब्रुं जानो हागौ जोंनिया मोजां बिसोरनिया साफा जानो हागौ थेवबो मोजां नाङाखै। उन्दुबाय जोङो ओमफ्राय 5टानिफ्राय खारदो आरो ओमफ्राय जोङो गाबोन हराव मेगन मोदै जाबायना मेगन मोदै जानायनि थाखाय दा उन्दुना लानोसै दसे।
पासथायाव थांगोन जोङो डाइरेक्ट ट्रेनखौ मोनाखै आरो जोङो बैयाव ओंखारलांबाय दा होननानै दा थांसिगोनलाय जोंनिया दा बेलासि मोनायाव दा पासथायाव नै स्टेसन नामा पाटना स्टेसन नै थाबाय जि जों जनाय जायगायाव थांफै हरसै बेनिखायनो जोङो बाहेरायाव ओंखारदों आरो ओमफ्राय बाहेरायाव जनो थांसै दायो थांबाय थायो आलाय मुवा जहैदों बाहेरायाव थांगासिनो जों दा आलाय मुवा इयाव जदोनो ओमफ्राय जों जनो थांनायदो आरो ओमफ्राय नै जनाय जायगायानो इयावनो आरो जोंनि जायगाया थांफै हरोलै जा सिङाव रुम सिङाव ओमफ्राय नैयावनो जनिसै दा आयना नायदो इनो खाले मेगनखौ बेललाव नुहुरलाय ट्रेनाव थांदो सान्दुं गोसा थांसै ना थांसै अ सिख्लाफोरा बोग्रिलायनो थांनायदो जों बोग्रि थाम्फै गोजा रुमाव दा बाहेरायाव जाहैनोसै आरो रुमखौबो दा खिथिगोन र' जोंनि थाम्फै गोजा रुमखौ थांगासिनो आरो दा नै जोंना रुमा थाम्फै गोजाया नै थाम्फै दोंसै आरो इयाव थाम्फै गोजाखा जोङो बाहेरायाव थांदों ओमफ्राय दा जोङो बोग्रि नै आंनि बेगा नै बेगायाव बोग्रि दोङो दा बोग्रिखौ दिहुननोसै दा दिहुनदो नै दाख्लैदि हानदोंमोन जोङो हाननो थांदोंमोन नै बोग्रिया मोनला थाजोब्बाय दा जानोसै सान्दुं गोसायाव नै जोंना बोग्रिया मोनफैबाय नै जासिगोन इयाव सान्दुं गोसायाव दे जा गोथाव गोथावनो दे मम्मी जाथ'नाय लावगि नोंसो नुजाबाय थायो नोंखौ खिथिखानाङो गोथाव थिग गोथावखानो आलाय गोथाव ओइलाय गोथावना सिख्लाफोर गोथावैनो नै जों दाख्लै हानना लाबोनाया गोथावनो बोग्रिया मोनना थाजोब्बाय ओमफ्राय मम्मी जासन थाइसे माने इफोरबायदि गारनाङा नेक्स्ट टाइम लाङो बेगरखौ सान्दुं गोसाथार बेसेबां सिङाव थाबाय थानो दा जोंनिया 5थायावसोनो दासो 9ता बेसेबां जादोंबा 9:26 ना मा जादों जां ओमफ्राय इनोथ' ट्रेनाव मम्मी जासन नै आंबो जानोसै नै गोदै जादों गोदै नै मारै बासता इमान बासता बैनो ओंखारनो जासिगोनखाय मा होनदो दहायनिया लुङि बिरलायदो गैला जायै नै थाइथामल'सै थाइथामखौ सोर जाबावगोन दिसन जाजोबखा गैला दानाबा संख्रिखौ सिक्केजोब्बाय लास्ट जानाय सरि गैला नै बेगाव खोलैजोब्बाय जासिगोन खोलैजोबना होबाय नै फानलु गुन्दैदो संख्रिमोन जोब्बाय जाखांबाय दे लावगियोन बोरो लावगियालाय
5था जाबाय आरो ओमफ्राय दा थांलायनोसै दिल्ली ओमफ्य गाबोन हरसे थाना गाबोन सानाव 12थाफोराव मोनहैगोन आरो कुनजो मोजां नांदो गोजौआव थाना ओइनो खावथं बयबो गोजौआवनो जोंनि जनाया खावथं बेबो मोजांमोन खावथं जाखादो इनो गोजौआवनो बिदि मोनदो मोजां सिख्लाफोरखौ नायनो मानो गोजौआव खामखादावहाय नै आसाया मबाइल थुबाय थादो खाथामानिखा गोजौआव जोंनियाबो खाथाम र' जोंखौबो खिथिनि नै खासे खानै ओमफ्राय नैथिं खासे माबायदि मोनदो गोजौआव खर' सानाय मोनदा खर' सादो इथिं साथाम सयजन ओमफ्राय आंनि आथिङा फटाखौ नायै नै सोरनिखो अ माने दिनै खानसेया थाबायना स्टेसनावनो दायो जों दाबो मोनैला ओंखाम जाखांबाय जोङो बिरियानि माबानि आलदा दाबल आलदा बिरियानि ओमफ्राय जोङो माला फैदोंमोन जोङो 16 नै दाबो मोनैला मानोना मोनहैदोंमोन ट्रेना माबायाव पाटनायाव चेन्ज खालामबायना सोलायबाय थांबाय थादो मस्थ' मैयायो सोरबा जायगायाव फैनो मोन्दोंमोन एसियाव दिनै ओमफ्राय जाबाय ओइ नै एसियाव फैग्राफोरा दा मोनदों ना दा बिसोर रावबो थायाखै जोंबो एसियाव थायाखै दा इयाव ओइ नै ओइ इसोरखौलाय मानो नायदो गानगोन नामा सोरबा लांनायदो साहा लोंगासिनो दालाय बुवाबालाय जोंहा लोंखांबाय ओइ नै सोरबाबा आखाइखौलाय मारै खालामखो बेखौ आखाइ खाबाबो माथो ओंखारनो हागोन दखन इयो ओंखारनो जासिगोन जोंनिया दिल्ली स्टेसन ओंखारनो जासिगोन ओंखारनो दिल्ली सफैबाय दिल्ली टेक्सियाव गाखोदो नै जोंनिया ओइदिन दुगैयाखै जोङो खानथाम दुगैयाखै जोङो मैला जाजोब्बाय हिफोरा खम स्लाबसै पार्का इमान मोजां इन बेटियों के लिए एक ऐसा पास
जाखांबाय जाखांबाय दा उन्दुनिसै दसे नो मालाय उन्दुनिसै दोनथ'बाय भिडिअखौ बेखिनियावनो बाय बाय बाय